महाराजा लोहित प्रमुखा लोहित दामू लोहित सीपीएम बीजेपी आईटीबी आकृति प्रमुख फाइनल गुबे खाबेला सीपीएम बीजेपी आईटीबी आकृति प्रमुख फाइनल गुबे खाबेला महाराजा लोहित महाराजा की aku langsung ke babi saja. BJP na anak program ja, 8 জন program ja. Nah, समर्थन खाली चंगना, ना जे मुझे कायदा खाना. आं हमजाया अपना, आं हमजाया. आं बराबर राजनीति खायो नि आं लेखा बराबर माया पाइसिगो. ना 2010 न थाना. तोनिया. समबानो जों सियो. ओंखाय आं सबनि बागै जेराव खनायनो जत्थ बुजायो. नि 2013 जों बिधान सभागा तिप्रा मथाना तबगे जों राज्य तमा खायनो नायरानो दरकार ओंखाय चाया ओंखाय जों बबिसो जों जनगण सहाय मोनो 5 बोसोर फिनि तमा बिदि खायनो जों सुबिदा नायना जों 5 बोसोर फिनि राजा तमा खायनो जोंनो जों खिसादे शांति के मातों ने मसाने ही है वो खाकागे खायमानि से कोनो गाछाबा बिरोध खायो दबादस्ति खायते बया आने का कोखा आसुची